जे पाब्लिकेसन पार्टिनिफ्राय थाबैनो गाबोननो जों फाइनाल रायलायगोन क'क्राझाराव जोंहा मोनसे 7टा पार्टिजों जिरायनो थांगासिनो दङ आरो बे पार्टिया जोबोद स्ट्रं एबारनि खेत्रआव खिन्थु इउपिपिएल बिपिआबो हानाय नङा आरोखि एबारनि खेत्रआव दिनै इउपिपिएल बिपिनि खेत्रआव मानसिफ्रा आसा खालामनाय गैला बहुत भबिष्यतनिफ्राय गोजान साननिफ्राय सिन्था खालामनानै आं ओंखायनो बे पार्टिखौ दानाय जाखादों आरो लोगोसे दा गोबां पार्टी बिजेपिनि इन्टि पार्टिफ्रा जोंजों गाबोन क'क्राझाराव मोनसे गोबां गाजा गोमजायै गोबां मोनसे मिटिं जानो थांगासिनो दङ आरो टप लिडारा सफैजोबगोन आरो एबार बेनिफ्रायनो जों आराम्भ स्टार्ट खालामसै हाबनायखौ काउन्टडाउनखौ आरो जेब्लानो जों हाबगोन बिटिसिआ गला जाजोबगोन इउपिपिएल बिपिएफ आरो बिजबिआ जिहेतु बिसोर बिथांमोननि थाखाय थानो जायगा मोननाय नङा आरोखि ओरैबायदि बिथांमोनहा खस्थ' मोनगोन खिन्थु बाथ्रा दिनै नुनो मोनदों दिनै आंनियासो जोबोद स्ट्रं जानानै थांगासिनो दं मानो होनोबा जोंना 7टा पार्टी जुदि फैबा गला जाजोबगोन रायजो राजाफोर ओंखायनो सान एसे फैबाय थानाय बिटिसिआव जुदि बिजेपिआ जुदि सरकार खालामनो मारोबा गमामायनो अब्ला ट्राइबेल ब्लक बेल एरियाखौ बोखारगोन आरो लोगोसे जिसिबिजों नाख्रेबनानै बांगालखौल' खालामाखै बर'खौबो खालामगोन बेखौ मिन्थिनानै लाखा खुलुमबाय पाब्लिक रिलेसन पार्टी माने गोबां मानसियानो मिथिया बेखौ बे मोनसे आन्चलिक दल आरो बे जाहैबाय जों गायसननाय आरो बेनि स्टेट प्रेसिडेन्ट हिसाबै आं दा बर्तमान दैदेनगासिनो दङ दिनै जारिमिनाव नुनो मोन्दों दुखु गोनां बाथ्रा जुदि बिटिसिआव 17 बोसोर बिपिएफ सालायनायावबो नुनो मोन्दों दिनैसिमबो डेभेलप जानाय नुवाखै गुमा आरो पर्बजराखौ परिस्थितियाव बिराद दुखु गोनां बाथ्रा आरो बिनि उनाव इउपिपिएलआ 5 बोसोर सालायबाय दिनैसिमै बे मोननै कनस्टिटुएन्सियाव माब्लाबाबो बेबायदि खेत्रआव जे डेभेलप मोनसेबो मावनाय नुवाखै जास्ट ओरैनो आइवाइ ट्राइवाइ बेफोरबायदि मोनफा-मोननै बेफोरबायदि खेत्रयै दा गतिके आङो सानदों जे पाब्लिक रिलेसन पार्टिनिफ्राय जिहेतु फैबाय थानाय दानाव आरो जोंजों लोगोसे 7टा पार्टी फैगोन आरो कंग्रेसआबो फैगासिनो दङ आरो आंजों सावरायगासिनो दङ दा बेफोरबायदि खेत्रयै एबारनि खेत्रआव स्पस्ट जों दासिमबो फिल्डआव ओंखाराखै ग्राउन्डआव खिन्थु फिल्डआव दा जिहेतु खिन्थु मोनसे बाथ्राया नैबेसै कारण अलरेडि जोंहा सिङाव अलरेडि खामानिखौ मावगासिनो दङ थाबैनो गाबोननो जों फाइनाल रायलायगोन क'क्राझाराव जोंहा मोनसे 7टा पार्टिजों जिरायनो थांगासिनो दङ आरो बे पार्टिया जोबोद स्ट्रं एबारनि खेत्रआव खिन्थु इउपिपिएल बिपिआबो हानाय नङा आरोखि एबारनि खेत्रआव कारण मोनसे खोथाखौ थासारिया जोंना ओरैबायदि समाव फैबाय दुखु गोनां बाथ्रा जोंनि थाखाय गिथावना मोनसे सोमजिदों मानो होननानै बुङोबा दिनै इउपिपिएल बिपिएफनि खेत्रआव मानसिफ्रा आसा खालामनाय गैला इउपिपिएल बिपिएफआ जाहैबाय मोनसे बिजेपिजों बोनजानाय बिसिनि जालाव जेयाव गोग्लैबाय आरोखि ना बे खेत्रआव दा बेनि थाखायनो आं बहुत भबिष्यतनिफ्राय गोजान साननिफ्राय सिन्था खालामनानै आं ओंखायनो बे पार्टिखौ दानाय जाखादों आरो लोगोसे दा गोबां पार्टी बिजेपिनि इन्टि पार्टिफ्रा जोंजों गाबोन क'क्राझाराव मोनसे गोबां गाजा गोमजायै गोबां मोनसे मिटिं जानो थांगासिनो दङ आरो टप लिडारा सफैजोबगोन आरो एबार बेनिफ्रायनो जों आराम्भ स्टार्ट खालामसै हाबनायखौ काउन्टडाउनखौ आरो जेब्लानो जों हाबगोन बिटिसिआ गला जाजोबगोन इउपिपिएल बिपिएफ आरो बिजबिआ जिहेतु बिसोर बिथांमोननि थाखाय थानो जायगा मोननाय नङा आरोखि ओरैबायदि बिथांमोनहा खस्थ' मोनगोन जेसेबांखि सेस्था खालामो एथ' सेस्था खालामा माने जिहेतु बिथांमोननिखौ जों बुंनो थाङा जे बिथांमोनहा मावथों खिन्थु दिनै दुखु गोनां बाथ्राया जोंना बेनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जे जों मोनथिनो मोननाय बायदिब्ला दिनै हाग्रामा प्रमदानो जाया मानो बिथांमोना मानो थाखाय बिजेपिनि आथिं सिङाव थांगासिनो दं बिथांमोना मोनसेल' खोथा सानदों नामा जे एबारनि खेत्रआवथ' एबार हाग्रामा प्रमद बिथाङाबो बिटिसिनि सिम जानो हाखाला नालाय एकमात्र जायगा जानो थांगासिनो दङ बिश्वजित दैमारि बिटिसिनि सिम कनफार्म जुदि जायोब्ला अब्ला खिन्थु बर'फ्राबो सामोला होदो कारण बै नोंथांमोना साननो हागौ जे बिश्वजित दैमारि बिथाङा दिनैसिम जाबाय बर' मानसिया बेनो सालायगोन बे नङा बेखौ सानोब्ला नोंथांमोननि भुल धारना कारण दिल्लीया सालायगोन नागपुरा सालायगोन आरएसएसआ अब्ला नोंथांमोना सामोला होखादो बबे ट्राइबेल ब्लक बेल एरिया बे जोबनायनि लामायाव फैबाय आरोखि गतिके दिनै आङो दिनै पाब्लिक रिलेसन पार्टिनि सुबुं सोमोन्दो दोलो अर्थात बर'नि जनसंजक एसामिसनि आरो बेखौ आं दिनै बुंनो सानदों दिनै आङो सासे आफादगिरि हिसाबै बेखौल' बुंनो सानदों आं खिन्थु बिटिसि इलेक्सनाव आङो जिहेतु गोसो गैयामोन खिन्थु दिनैनि खेत्रआव पाब्लिक रिलेसन पार्टिया एलायन्सआव गेलेनो थाखाय आरो आं 7 केन्डिडेट होगोन आरो आं कनफार्म खालामदों क'क्राझार आरो गुमाखौ आङो गेलेगोन कारण मानो होननानै बुङोब्ला ओरैबायदि पजिसनाव नुदों 17 बोसोर गासै दिनैसिम बिटिसि बिटिआर मोननाय गासै कमप्लिट टटेल 17 आरो 5 बोसोर मथा मथि लानानै थादों नोङो 21 बोसोर नङा होमबा
21 बोसोर जाहैबाय दिनैसिम जेबो डेभेलप बेबायदि नुवाखै दा दुखु गोनां बाथ्राया बेनो आरो गोबां मानसिफ्रा आंखौ बुंदों जे आदा नों दतमायाव गेलेफै दतमानि मानसिफ्रा आंखौ लेंहरगासिनो दं चिराङावबो आंखौ लेंहरगासिनो दं चिरां आरो दतमायाव आं जेरावखि गेलेया गेलेहैनो हायो खिन्थु बाथ्राया दिनै दुखु गोनां बाथ्राया नुनो मोनदों 21 बोसोराव दिनै गुमा आरो पर्बजरानि थाखाय जोबोद गोग्लैसोनानै दं ओंखायनो रायजो राजाफ्रा मोनसे खोथाखौ साननानै ला दिनै नेथाखौ नागिरबाल' जानाय नङा नेथाया मोजां जानांगोन फैसा थाखाखौल' नायनानै जानाय नङा खारन मोनसे खोथाखौ सानना ला बर' फार्स्टआ जेनेबा जारिमिनाव दङ आंनि खेथ्रआव मानो होननानै बुङोबा जेला मोनसे दानब दैत्य बायदि सासे ओरैबायदि सासे माबा दंमोन सुरजित प्रानेश्वर बिथांजोंबो चेलेन्ज खालामनानै बिथांखौ बिराद डिबेट खालामनानै बिथांखौ आङो गोगोमनो मिडिया चेनेलनि जुगै आं बेखौ चेलेन्ज खालामनानै बिथांखौ आङो बेखौबो आङो गोबाङैनो नारसिननानै दोनदों आरो बेल' नङा बावैसो दानखालि 6 सिडुल एरिया ट्राइबेल ब्लक एरियाखौ बोखारसै होननानै बा जिहेतु जि दिलीप सयकिया बिथाङाबो बुंदोंमोन बेनि खेथ्रआवबो आङो 12 घन्टा नेदों खुनु लिडारफ्रा गिनानै थोर रावबो बुङाखैमोन बेयाव आंसो फार्स्ट फैदों गतिके आं दिनै बुंनायनि खारना बेनो दुखु गोनां बाथ्रा जोंनि माखासे लिडारफ्रा जेला अखा खोरोमो होमब्लासो खिथु बयबो साखाफारा साफा बुंनाय आरम्भ खालामो दा गतिके आरो नैबे खोथाखौ आं दिनै बुंनो सानदों आं भबिष्यतबाणीबो होयो भबिष्यतबाणी बायदि आंनि बुंनाया माखासे थार बाथ्रा जायो खारन आं बावैसो दाख्लैसो चिराङाव सासे सेंग्रा जिहेतु जाखांफुनाय बिथाङा सासे मोजां सिना जानो आगोलनिफ्राय आं बेखौ सिनायोमोन जिहेतु पार्टिया जेखि जाया मानो बिपिएफनि बिथाङा जाहैबाय जिसिया सुमफ्रांआरिमोन बिथाङाबो टिकेट बिदोंमोन आं बिथांखौनो बुंखादोंमोन जे फंबाय नोङो बिपिएफनिफ्राय टिकेटखौ मोननाय नङा स्पष्ट खाथां आं नोंखौ बुङो खारन बैफोरबायदि पुराना लिडारफ्रा मालाबाबो दानि इयं जेनेरेसन मालाबाबो चान्स स्कप होआ जे बिथांमोना ओरैबायदि मानसि ओंखायनो बिनि खेथ्रआव आं मोनथिखानानै आंखौ दिनैसिम इउपिपिएलआ बोनाखै आरो बेनि गेजेराव मैया दाख्लैसो नुनो मोन्दों बावैसो दानखालि इउपिपिएलनि जिहेतु इरागदाव ब्रह्म बिथाङाबो दिनै टिकेटखौ मोननो थाङाखै जोबोद दुखु गोनां बाथ्रा बिथांखौबो आं बुंदोंमोन है फंबाय नोङो माब्लाबा इउपिपिएलनि टिकेटखौ मोननाय नङा नोङो हायोब्ला आंजोंनो फैदों मावनो ज' बिथाङा बुंदों आंखौ थाट्टा होननाय बायदि मिनिदोंमोन जिहेतु दादा नोंनिजों आं बारा आसा खालामाखिसैलै होननाय खिन्थु बाथ्रा दिनै नुनो मोन्दों दिनै आंनियासो जोबोद स्ट्रं जानानै थांगासिनो दं मानो होनोबा जोंना 7टा पार्टि जुदि फैयोबा गला जाजोबगोन खारन बैफोरबायदि बिथांमोनखौ इयुथखौ लानानै आं दिनै बहुद सिन्था सरसा खालामदोंमोन खिन्थु बै बिथांमोना आंनि थाखाय बुंनाया दिनै बाथ्राया बिथांमोना आं मिथिगौ जे बे मिडियायाव बुङो बिथांमोनाबो मानिनानै लानांगोन गनायना लानांगोन जे बिथांमोना थेर बेथेर जाजोब्बाय बिथांमोननि साननाया गतिके इउपिपिएल बिपिएफ सानै केन्डिडेटखौबो आं भबिष्यतबाणी होदोंमोन जिहेतु बिथांमोनखौ आंहा बिराद मोजां सिना जाना बिथांमोनखौ आङो बेफोरबायदि खेथ्रयै ओंखायनो दा आंनि बुंनायनि खारना बेनो बाथ्राया आं दिनै इलेक्सनखौ आं मानि थाखाय गेलेदों आंनि सम्पति सोरजिनो थाखाय आं इलेक्सन गेलेयाखै आं मोनसे पार्टि सालायाखै आंहा दिनै मोनसे दुखु गोनां बाथ्राया बेनो जुदि सेरखम बायदि बिटिसिआव जुदि बिजेपिखौ जुदि स्टप खालामनो दोननो गोनांब्ला खिन्थु जोंनि पार्टि नङाबा मालाबाबो हाया जोंनि अपोजिसन पार्टि नङाब्ला खारन इउपिपिएलआ दिनैनि दिनाव बोनजानायसो खारन मोनसे बिजेपिनि फाखनाव जेयाव गोलैनायसै बे खेथ्रआवसो आं दिनै बुंनो सानगासिनो दङ मानो गोबाङैनो थख' आंनि बुंनाया दिनैसिम जाबोजोबगासिनो दं फलिजोबगासिनो दङ दा बेफोरबायदि खेथ्रआव आं मोनसेल' बुंनो सानगासिनो दं दिनै पर्बजरानि आरो गुमानि रायजो राजा बिथांमोनखौ आं दिनै मोनसेल' सोंलु नाम्बार सेथिया बेयावनो फैगोन जे आइ आफा रायजो राजाफोर पाब्लिकेसन पार्टिया जाहैबाय नोंथांमोना साननो हागौ बे मोनसे नेसनेल पार्टि नङा बे मोनसे आनसलिक फिसा दल आरो एबारनि खेथ्रआव बुंनो सानदों मोनसे जारिमिनाव थागोन जुदि जाफ्लांबायोब्ला इसोरनि अननायाव गाबोननि गेजेराव जों मोनथिगोन एलायन्सनि पार्टिनिफ्राय जुदि मोननो थाङोब्ला जेरेखम बिपिएफखौ हाग्रामाखौ बिटिसिनि सिफ जागोन होनना मोनथिगोन आरो इउपिपिएलनिफ्राय जुदि जागोन होनोब्ला प्रमद बर'खौ जागोन होननानै मोनथिगौ आरो बिश्वजित दैमारिखौ मोनथिगौ बेनि गेजेराव जुदि एलायन्सनिफ्राय सरकार जायोब्ला खिन्थु आंखौबो होननानै मिथिनो मोनगोन दा गतिके रायजो राजाफोर दिनै जुदि बायसान्स बे मोननै कनस्टिटिउन्सिनिफ्राय आं जुदि देरहासार जायोब्ला नोंथांमोनहा बेनिफ्राय नोंथांमोनहा सासे एनादार्स मोनसे लिरनाय दं एनादार्सआव जोंनि क'आलिसन सरकारा जुदि फैबा निसय नोंथांमोना बेनिफ्राय बिटिसिनिफ्राय सिट मोननो थांगासिनो दङ बे नोंथांमोननि थाखाय मोनसे जारिमिननि बाथ्रायाव थानानै थांगोन दा आं बारा गोबाव बुंनो गोसो गैला रायजो राजाफ्रा मोनसे साननाय थासारिया जोबोद गाज्रि जानानै फैगासिनो फैबाय थानाय बिजेपिआ जुदि फैयोब्ला खिन्थु जोबस्रांनायनि लामायाव जोब्बाय खारन मानो होनना बुङो हाग्रामा प्रमदआ सिं गासिबो 100% बिसोरनि खामानि गासिबो थाखा फैसा हेलिकप्टार गासिबो हरनाय गासिबो सय सम्पतियानो जेसेबां जाया बिजेपिनि थाखा फैसाजों खालामनाय रायजो राजाफोर ओंखायनो सान एसे फैबाय थानाय बिटिसिआव जुदि बिजेपिआ जुदि सरकार खालामो मारोबा गमामायनो अब्ला ट्राइबेल ब्लक एरियाखौ बोखारगोन आरो लोगोसे जिसिबिजों नाख्रेबनानै बांगालखौल' खालामाखै बर'खौबो खालामगोन बेखौ मिन्थिनानै लाखा बे माखासे जोंनि बर'फ्राथ' 90%आनो जाम्बा जाम्बि मानसि जोंनि मानसिफ्रा जिहेतु लेखाफोरखौ बानायनानै लाखाखै थानाय माने जोंनि बे गासिबो ट्राइबेल लेन्ड होननानै जोंखौ जावबो बानायनो हाया पावार जोंहा दंखायोना बे खेथ्रखौ सानदों खिन्थु बेबायदि नङा गोबाङैनो सेस्था खालामगोन जुदि बिजेपिआ फैयोब्ला लोगोसे बांगालजों लोगोसे बर'फ्रा माखासे नस्थ' जानो थांगासिनो दं जुदि सरकारा फैयोब्ला गतिके बेखौनो आं बुंगोन बारा गोलाव बुंनो गोसो गैला रायजो राजा एसे सान पर्बजरा आरो गुमानि खेथ्र आरो जोंनि क'आलिसन सरकार जानो थांगासिनो दं गोजोनथों